थाबाय काति गासा फोरबोनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसो दङब्ला नायलांबाय थादो। नै जोङो दा जगारफोरखौ लाजोब्बाय, लोगोसेनो केमेराबो लाखादों दुब्लि गेजेराव फट'शुट खालामनो, आरो बेनिफ्राय जोङो थाइगिर फिथाइबो हानानै लाबाय। बेखौ जोङो आजै आजौ समनिफ्रायनो बाहायबोनाय। जोङो दायो थाइगिर फिथाइखौनो लाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। आयै थावालाय आदा थखना बेनिफ्राय लाइजौ लाया बोरै? फाथैयाबो गोमोन मोननायसो लाबोबाय, गोथां लाबोदो। गया बावदोंसो, दोन बेयावनो। बिदिब्ला लोगोफोर जोंना नै दा गासैबो रेडि जाजोब्बाय, जोङो थांनोसै दानिया दुब्लि फोथाराव। थांनोसै जोंहा दुब्लियाव। मिमि चुनुमुनु फै थांनोसै, नोंबो थांनोबा दुब्लियाव। थु थांनोसै चुनुमुनु। वाव मासे समायना जानानै दङ जोमैया। वाव दुब्लि फोथारा बेसेबां समायना मोनाबिलि समाव बेरायबाय थानो गोसो जादों। नायलांबाय थादो लोगोफोर, नै जोंनि दुब्लि मोनबाय, बेयावहाय फुख्रिबो दङ। जोङो दायो थगन थुननानै आलारि बाथि सावनोसै। जोङो दा दुब्लि फोथाराव सफैबाय, जोङो दा आलारि बाथि सावनोसै। नै नों थखन गंसेखौनो थुनो हायाखै। नै जोङो दा थाइगिर हानायखौबो, थाइगिर माने आलारि बाथि बानायनाय थाइगिर फिथाइखौ थुबाय जोङो थखनाव। जोङो दा थाव लुनोसै बेयावहाय। बेनिफ्राय मा जाखोथाय, थाव लुबाय दा, थाव गुबै लुबाय आरोना। बेनिफ्राय दा लगायनोसै, एसे सेबबाय, दिसालि सुखांनोसै। बेनिफ्राय गिसि जाजोबदों आरोना, आखाइफोरा सिजोबदों निहिरजों, माने थावाबो सिरिं एसे, दिसालि माने अरा जोङा जादों आरो। बारबो फैदों एसे। जाथ'बाय, जोंबाय, खुलुमनोसै दानिया एसे। आलारि बाथि सावनायाव बा दुब्लि फोथारावबा मा बोर बियो, मन्त्र रायनोबो रोंला लगायबाय आरो नामनि आन्था नामा। जाथ'बाय। माइ बिदां मोजाङै बिदां थांदे, कन्टेल मन नै एम्फौफोर गुमा सुमा नोंसोरो जोंहानि माइखौ जानाङा दे एम्फौफोर। नै बिदा एन्जर बंलाफोरासो जालांजोबसिगोन खोमा जोंनि माइखौ। जाबाथाय नोंसोरखौबो जाजोबगोनहाय जोङो बे
बेयावबो सावनांगौ ना र' जाथ'वाखै मोजां थिखांबा थिखां फट'फोरा मोखां गन्थं खोमा गैलायै खालामना नोङो दा थावासो गबोला जोब्बाय आरो जोङो दा नै लामायाव सावफैबाय दुब्लि फोथारनिफ्राय सावना फैनानै नै जोंहा आदाया फट'बो साफायगासिनो क्लाप क्लिप क्लाप क्लिप दे थाब साफाय आं गोबाव थाबाय थानो हाया मोजाङै साफाय दे आदा फेसबुकफोराव देखायलाबायनांगौ दा जाबाय आं लगायखांबाय दा बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो बारा मोजां भिडिअ खालामनाय जायासै गुसुं जाबाय आंना भिडिअआ लोगोफोर नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो बिदिनो आगोलनि भिडिअफोराव लाइक कमेन्ट खालामनाय बायदि बिदिनो खालामबाय थादो सापर्ट खालामदो आरो लोगोसेनो जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानैहाय फैदोंबा आंनि भिडिअखौ दिनैसो फार्स्ट नायजेनदों अब्ला बिथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला खालामनानै होदो लोगोसेनो कमेन्टआव फोरमायहरदो आंनि भिडिअखौ माबायदि मोनदों माबोरै मोनदों मोजांबा मोजां गाज्रिब्ला गाज्रि फोरमायहरदो नोंथांमोना अननानै स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै गोजोन्थों आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ खन्थेल साबायखर जासिहरनाय थाबाय गोजोन्थों खुलुमबाय